हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर लोखिफोर आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय सनाफोर नै टेनसनलै साजोब्बाय मोखांफ्रानो साजोबनानै दं नै थाखा थिंख्लिया नैबे सिन्दुर फुनग्रायावबो दं ओमफ्राय नै जि थाखा थिंख्लि जागासिनो हा फैसा मेरला मोनथारसिगोनदां इउटुबनि फैसासो मोनगोन ना मागोनथाय सनाफोर मा जादोंथाय जि गुला फिसा फिसौ बिखुंफ्राव जालाजोबगासिनोथ' थाखा थफ्ला खिथा थाखा थफ्ला लाख' हानाय नंला आङो सनाफोर थाखा थफ्ला खाफालावनो जादों गुग्ला जाबा थाखा मोनोनो मोनसिगोन खोमा लोमजास्रोलायबाय सनाफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ दिनैबो नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबानो जाबाय आंजों लोगोसे भिडिअआव मा इन्ट्रेस्ट खालामनो हायो नाजानोसै सनाफोर नैहाय लोगोफोर मादैया ना सादोंमोन बिसिबांल' मोनदों ना जानायनि खिथेरा नाखाय फासिया मारै जानानै दं बेखौ सेस खेंजोबनांगौ आरो बोरायजों रायजाफैगोन दा खेङाबा नै उंग्रा फिथाइ नांजोब्बाय जिया गोदानसो मोनदां आं मोनथिया मैया बिफा लाबोनायसोमोन बे जिया रायजाखाबाय सयथिबो मोनथियानो आं गोदान नामा ओमफ्राय सेस उंग्रा फिथा नांजोब्बाय दाहाय रेस्ट लानानै खेंनानै दोनसै आं जि गुवार जिखाबाय बैयावबो लोगोफोर दिनैबो दा लुगैदे सनाफोर नै आंहा मादैया मैयानि जाखोन्दा आग्लायनायखौ दिनै फुङावनो जानो लालायबाय नै सनाफोर दा लुगैदे सनाफोर मादैया नै जानोसै दा लुगैदे सनाफोर बेल'सै फ्रिजआव दोनदों आं फ्रिजआव दोनबा बिराद गोथाव मोनजायो मोनब्रैनोबो रोङा मानोबो रोङा आराम राफोदफोर मोनदोंना राफोदफोरनो दं मुला जानोसै मुला बोथोर गिबि गिबिनि मुला नाजों एसे संसै माबा मा होनो गुबुंले नुलायनाय आरामनो गोदैथार दे मुलाया मैया मोनायावबो एसे जादोंमोन मैया मोनाथ' नङा दिनै मोनायाव फाजा एवजानाया जि गोदैमोन गोदै जाखागोन बियो नाजोंथ' आरो सनाफोर मादैया नै जानोसैलाय ओंखाम ओमफ्राय ओंख्रिया दिनै बेदर गैया मुलाजों नाजों ओमफ्राय ना फ्राय बेंसिखौ फ्राय एवबाय आं ओमफ्राय दहाय फिसाजो जालांखोन्दा पटल एसे ओमफ्राय खांख्रिखलाजों आलुजों बाथोन फिसाजो जानायमोन ना बानलु नाङाखै ओमफ्राय बानलु सिफ्लेदेरनां बानलु खम जादों उन्दैया बानलु नाङाबाथाय जानो मोजां मोनालै गासिखौबो ना फ्राय अखाबो हाया सान्दुंबो दुङा नालाय नायानो नाङाखैहाय लिलि लाला लानानै जाजोबथारनांगौ आं बिदि प्लेटाव हानहरनायखौनो बाथारो सनाफोर जानोसै होनबा मादैया आयु मुला ओंख्रिया दासो मोनदों मुलाजों नाजों गुदुंथारलै गुदुंथार मजा गोदैथार मुलाया ना बाथोन
ना बेंसिखौ ओंख्रियाव होबा सिंसिं सांसां जायोना फ्राय एवनानै जाबा दिनै अफिस बन्द' ना बिफाया गैया फिसाजोखौसो लायनो थांदों फिसाजो गिदिरखौ साननैसो बन्द' मोनदों नामा बेखौनो फैनोसैलायनो आइ मेंबायथारबाय मासि गुदुं दाबो सुवा गुबुंले नुलायथारदों बिदैया आराम गोबाव रुबायना मेसें बोथोर मोनलायथारदों मासि गुदुं गुदुंथार फुं खोमसियावनो जादों आं खान्थालखौ आखाइ एसे लेट जाबाय गलांगुलायो मा ना बेंसि फाजाया क्रेम क्रेम जि गोथाव मनाव लांनो बालायलायो फाग्लासो एफा गुदुं दाबो सुवा बरिया मुला मैद्रुबा बाथोन जाथारनांगौ गोथाव मोनजायो
साहा लोंफैदों जों टाइम पास बेलासिनि लोगोसे लबियाखौबो एसे नायलांफानोसै नै सनाफोर बोथोरा जोबोद समायना दिनै लोगोफोर जोङो नै थाबायबोबायसो बेटारि रिक्सा दाम मिलायैनि जों दा फैनायावनो 30 थाखानि फैलायबाय आरो 40 थाखा बियो सासेयाव जोंबो रागा जोंनानै गाखोगारासै बाराखौबा 10 थाखानि साहा लोंलांसै ना जोंहा बिमा आरामनो बार खोलो खोलो खथ्थ' मोजां दिनै थाबायनो जोंहा माबा इभिनिं वाक खालामलांसै एसे साहा लोंसै ना लांद' बिमा नै साहाया जा साइसखा गोथाव दे साहाया मेंनानै सानजों लोथो थाबायना मेंबाय